हेल' लोगोफोर, बोरै दं? आसा खालामो बयबो मोजाङैनो दं। आंनि देहाया दा एसेबां थिगाव गैया लोगोफोर। आंनि देहाया दा लोरबां लोमजानायजों, गोबां गगा मोननायजों, गोजांनायजों लोमजाबाय। मैया दिनै लास्टमोन नाइट शिफ्टआव ओरैनो बोथोरा थान्दाखा, बेनिफ्राय एसियाव थाबाय थानाय जायो। बोथोर थान्दाजों एसियाव थाबाय थानायजों गगा मोनबाय, गोजांनाय मोनबाय आरो सिं लासै लासै गोजांनायजों लोमजाबाय। ओमफ्राय दा दिनै लास्टमोन नाइट डिउटि आंना, हरसेखौ जेन थेन मावबाय आं लोमजानायखौ लानानै। नाइट डिउटि जोबनाय लोगो लोगोनो आङो जेन रुमाव फैनानै ओंखाम जायासै, आथिं सुनानै ब्रास खालामबाय, जेन उन्दुबाय। उन्दुनानै दिनै सानसे ओंखामानो जानाय जायाखै, मुलिबो जानाय जायासै। ओमफ्राय नै दा संख्रि साहा फुदुंनानै गलमरिस एसे हाइजें देनानै लोंनानै देहाखौ एकदम मोजां मोनदों आरो मुलिनिफ्राय साबसिन मोनदों। गगाल'सै दा, देहाखौ एकदम स्रां राफोद मोनबाय। बेनि उनाव दा थिगैनो दंथ'यो, मुलि दं जानानै उन्दुनोसै। गाबोन फुङाव डिउटियाव थांनांगौ। लोगोफोर, भिडिअ लाबोनाया गोबावसै। मानो होनब्ला बयबोथ' मिथिखायो, कम्पानियाव थायोब्ला जेब्लायबो 12 घन्टा डिउटि, टाइम मोनाबा भिडिअ लाबोनाय जाया। बेनिफ्राय गोबावजों सम मोनबासो लाबोनाय जायो। नोंथांमोना आंनि भिडिअ अननानै नायोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां, लाइक खालाम आरो माबायदि जादों आंनि भिडिअआ कमेन्ट खालाम। अननानै सापर्ट खालाम लोगोफोर। देनांफोर बेसे गोबाव थानाय जायो कम्पानियाव, न'आव थाङोब्ला दैलिक भिडिअ मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन। नोंथांमोना नेनानै थादो, बे समखौ माला थांनाय जायो उनाव मिन्थिगोन। बारा गैला, आवाजआ एसे सोलायबाय गगा मोननाया बेसेबां गैला। बै संख्रि साहा लोंनानै जोबोद मोजां मोनदां देहाखौ। ओमफ्राय लोगोफोर मा होनबावनो आरो, दिनै सुंद'यै लाबोनाय जाबाय भिडिअखौ। अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम, बोरै जादों। उनावहाय आं नाजागोन मोजां भिडिअ लाबोनो, नोंथांमोननो शेयार खालामनो। बेनो लोगोफोर दिनैनि भिडिअआ।